खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। अरां नेशनेल पार्कआव गान्दा गावथारग्रा 4 पलानखौ दरं पुलिसआ हमदों। राजनाथ सिंहआ LOCआव रैखाथि हान्जाजों दिवाली फोरबोआव बाहागो लाहैगोन। मुसलपुर जिल्ला खुंथाया 3थि बाक्सा जिल्ला सान खुंदों। सिक्किमनि उफेरा बिसायख'थियाव हेंथा गैयाजासे SKMआ मोननै बिधानसभा मासियाव देरहासार जानो हादों। नीट आनजादाव नंखाय नम्बर खालामनायनि दायाव फरायसाखौ हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दरं जिल्लानि बेंखनाव थानाय अरां नेशनेल पार्कआव गान्दा गावथारग्रा 4 पलानफोरखौ दरं पुलिसआ हमनो हादों। दरं जिल्लानि SP प्रकाश सनवाला मिथिहोनाय बायदिब्ला हमजानाय 4 पलानि मुंखौ फारियै आबुल आली 52 बोसोर, आली हुसेन 21 बोसोर, आजगर आली 44 बोसोर आरो खालिलुर राहामोन। बिसोर 4खौबो पुलिसआ संगालि सुलुंजों संदाननानै हमनो हादों आरो आथिखालाव 4खौबो जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै फोरमायथिदों। पुलिसआ बिसोरनिफ्राय गंसे 303 राइफल्स, गंसे साइलेन्सार्स 5 आरो मोनसे बेरेलबो बिसोरनिफ्राय बोखांनो हादोंमोन। मिरुनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ अरुणाचल प्रदेशनि भारत चाइना सीमा ओनसोल एबा LOCआव थांनानै इन्डियान आर्मिजों लोगोसे दिवाली फोरबोआव बाहागो लाहैगोन। तावांनि आर्मी बेस हेडक्वार्टारनि कमान्डार मेजर जेनेरेल रेलेंनाव बब काटिंआ बे खौरांखौ होदों। लोगोसेनो मिरुनि मन्थ्रि किरेन रिजिजु आरो मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहमोनहाबो बाहागो लाफागोन। साननैनि हाबाफारिजों मिरुनि मन्थ्रि राजनाथ सिंहआ तावांआव इन्डियान आर्मिनि गासैबो जवानफोरखौ लोगो हमलांगोन होननानै मिथिहोबावदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव हायार सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जिल्ला खुंथाया 3थि बाक्सा जिल्ला सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि BTC गोरोबथा बायदियै 2003 मायथाइयाव नलबारि, कामरुप आरो बरपेटा जिल्लानि माखासे ओनसोलफोरखौ लाफानानै बाक्सा जिल्लाखौ दानाय जादोंमोन। जिल्ला खुंथायनि बानजायनायाव 3थि खेबनि थाखाय जिल्ला सानखौ जिल्ला महरै मैया फालिनाय जायो। बे फालिथायफोराव फुंनिफ्रायनो जिल्लानि गाहाय मावख' मुसलपुराव मोनसे रंजालु आबहावा सोरजिनायखौ नुनो मोनो। मुसलपुर जौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जिल्ला सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां मेलबो खुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि जौगालु हाबाफारिफोरनि सोमोन्दै गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियाव गेवलां मेलनि सिगां जिल्ला खुंथाया बैसोगोरा सुबुंफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सिङाव खौरां बिलाइ आरो खौरां बिजोङाव खामानि मावबाय थानाय खौरांगिरिफोरखौ मान बावनाय जायो। बे हाबाफारियाव मन्थ्रि UG ब्रह्मजों लोगोसे MLA भुपेन बर', BTC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर', सापागुरि बिधानसभा बियाबनि बारग' MLA हितेश बसुमतारी, जिल्ला बेंगिरि गौतम दास, SP उज्जल, प्रतिम बरुवा, MCLA कनसियाम दास, जय मुसाहारिजों लोगोसेनो गोबां फरायसुला फरायसुलिफोर, बैसोगोरा सुबुंफोर आरो गोबां रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। सिक्किम डेम'क्रेटिक फ्रन्टनि बिजाथिफोरखौ बोखारफिननाय आरो सिटिजेन एक्शन पार्टी सिक्किमनि मुं थिसननायखौ नेवसिगारनायनि उनाव खुंथायाव थानाय सिक्किम क्रान्तिकारि मर्चा सरें सासुं आरो नामची सिंकिथां बिधानसभा मासिफोराव बादायलायनाय गैयालासे देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बे मोननै बिधानसभा मासिफोराव BJP आरो कंग्रेस दोलोजों लोगोसे माहारियारि दोलोफोरा रावबो बिजाथि फसंनाय जायाखैमोन आरो रावबो उदां बादायगिरिफोर गैयामोन। सरें सासुं बियाबाव गिबि मन्थ्रि आरो SKMनि दैदेनगिरि प्रेम सिंह तामांनि फिसाज्ला आदित्य तामांखौ SDFनि बिजाथि प्रेम बाहादुर भान्डारिया बादायलायनायनिफ्राय ओंखारनायनि उनाव देरहासार बिजाथि फोसावनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं नामची सिंकिथां बियाबावबो SKMनि सतीश चन्द्र रायआ SDFनि दानियल रायखौ बोखारनायनि उनाव देरहासार जानो हादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों।
हादोराव सोलोंथायारि थगायनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। हिमाचल प्रदेशनि 22 बोसोर बैसोनि अभिजित मुंनि सासे फरायसाया गावनि बिफाजों लोगोसे मोनसे नंखाय नीट आनजादाव नाम्बार बारायनानै मादुराई एम्सआव मुं थिसननो नाजानानै हमजादों। बे जाथाया रामनाथपुरम जिल्ला सोरखारि मेडिकेल कलेजनि सिङाव फसंथाननि अरायथा नङि जायगायाव जादोंमोन। मख'नो गोनांदि अभिजेकआ 720 नम्बरनि गेजेराव 660 नाम्बार गोनां मोनसे डक्टर मार्कशीट दिन्थिफुंदोंमोन। बबेखानि फरायसालिमानि मावख'गिरिफोरा फरायसानि गोजौ स्करनि थाखाय सन्देह खालामदोंमोन। मख'नो गोनांदि अभिजेकआ सिगाङाव खेबथाम नीट आनजादखौ नाजादोंमोन आरो गावनि जोबथा आनजादनि नाजानायाव 60 नम्बरल' मोननो हादोंमोन आरो खेबनैबो आनजादाव उथ्रिनो हायाखैमोन होननानै पुलिसनि नायबिजिरनायाव रोखा जायो। दिनै फुंबिलिनि दादाबा एसेनोसै। गोजोन्थों।